बेथनानो हिसाबानो जाया 28,000ल' मोनो मासाव आरो बेबो लनावनो 14,000 दानखायो बेजोंनो फैगौ फिसा फिसौफोरखौ सामलायनांगौआथ' खोब खस्थ'सै आङो आरो दाबो गथ'खौनो खांजेनाखै गथ' जाब्लाथ' बायसान्स सिजारिंफोर अपारेसनफोर खालामबायनांगौब्लाथ' 1.5-2 लाखआथ' थांखासिगोन नर्मेल जाबाथ' बासायबाय आं जागोना जायासै नरमालाबा माथो आजिखालि नरमालानो जाला खालि सिजारिं बेफोरखौ सानबाय बायनो माबा गोसोफोरखौनो अमा बैसा खायसे बोरैबा सोमोंग्रा जाबायलां उर्मिला हे उर्मिला साहा लाबोनदो गुमै आब'आ निजोम मोनावसो थांदों दानो फैफिनगोन होनदोंमोन मा लायलायखो बिलाय जानो मा लायदोंथाय खोन्थालाङाखै बेखौलाय मा नांगौब्रा बे फैथ'आबाबो जायोलै नों थाखानानैलाय बाव जिराय आब'खौ गिलायलाङोहां गुमै नोंबौआलाय मानि मोसा जाथारलायखो नोंखौ लोगो मोनग्रोबा नोंखौसो लागौमोन आं दाबो माबा मोनसे खालामजायोना खालामबालाय थै गुमै नोंबो मा बुङो आंना मोनबा बिगुमैबाबो लागारगोनहाय नांगौबा बिब' बिनानाव सानैजों ज' अनलायना जानोसै सानफा एफा नायहो गोसोखौनो बोरैबा सोमोंग्रा जाबाय आं गावनि हिन्जाव असे बादि मोनलायलांसै बिबोनांब्लाबो है फाग्लि मा सानबाय थाख' थै जेबो सानाखै गुमै गावनो मा होनबाय थायो